खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ, सासे बर' सिख्लाया गोमानानै दङ। थांनाय 15 नभेम्बर अक्ट'निफ्रायनो सासे बर' हिन्जावसाया गोमानानै दङ। बाक्सा जिल्ला तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय तिथिलेगुरि गामिनि शर्मा बसुमतारिनि फिसाजो 16 बोसोरनि रेखारानि बसुमतारिया गोमानानै दङ, जायखौ जों सावगारियाव नुदों। नखरनि जोथोनगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला गावनि लोगोनि न'आव आलासि जानो होननानै नखरनि बिमा-बिफानो बुंलांदोंमोन। मैयानि समाव गोमानानै थानाय रेखारानि बसुमतारिखौ सिनायहानाय सुबुङा रङिया रेल स्टेशनाव सासे सिनायहायै मुस्लिम सेंग्राजों नुदोंमोन होनना नखरनि सुबुंनो फोरमायनायनि उनाव नखरनि सुबुंफ्रा सिनायहायै मुस्लिम सेंग्राजोंनो खारफालांबाय खोमा होननानै सन्देह खालामदों। नाथाय दिनैसिम थि रोखा मिथिनो हायाखै। सोरबाफोर बहाबा नुबायोब्ला खौरां हरनो थाखाय 8721927645 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय नखरनि जोथोनगिरिफ्रा खुथारै खावलायहरदों। ब्रिटिशनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दिनै भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमदों। इउनियन मिनिस्टार अफ एडुकेशन, स्किल डेभेलपमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप धर्मेन्द्र प्रधानआ दिनै IIT गुवाहाटीआव गोनांथार हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बे समाव ब्रिटिशनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ लोगो हमना मिरु मन्थ्रिजों माखासे गोनांथार आयदाफोरखौ लाना सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। गोजोनथाव खौरां, आसामाव बेखार लाइमोनफोरनो 1 लाख सरकारि साख्रियाव थिसननायनि बागै रायजो सरकारा गोनांथार सावरायमेल खुंदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम एसेम्बलि बिसायख'थि 2020 आव बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव 1 लाख लाइमोनफोरनो सरकारि साख्रि होनो रादाय होदोंमोन। बे रादायखौ मावफुंनो आसाम सरकारा थियारि जादों। बिनिनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सरकारा रायजोआव 1 लाख खामानि गैजायै सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननायनि थाखाय लानाय थांखिखौ मावफुंनो गोनांथार नोजोरजों मोनसे गोनां सावरायमेल खुङो। मिथिनाय बायदिब्ला बे मेलाव रायजो सरकारनि गुबुन गुबुन बिफानाव थिखानाय समनि गेजेरावनो गासै 1 लाख खामानि गैजायै सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननायनि थांखिजों गोनांथारै सावरायलायनाय जायो। बे गोनां सावरायनाय मेलाव आसाम सरकारनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा, आसाम लक सेवा आयगनि मासिगिरि राजीव कुमार बरा, गिबि मन्थ्रिनि चिफ सेक्रेटारि समीर कुमार सिन्हाजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे सावरायनाय मेलाव रायजोनि गुबुन गुबुन बिफानाव 3थि आरो 4थि थाखोनि लांदां जानानै थानाय मासियाव बिजाथि थिसननायनि थाखाय उफ्रा चिफ सेक्रेटारि थाखोनि बिबानगिरिनि दैदेननायाव मोननै आलादा आलादा थिसनग्रा आयग दाफुंनायनि थांखि लानाय जायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 1 लाख साख्रियाव थिसननायनि सोमोन्दोआव बिबानगिरिफोरखौ गोग्गो आखुथाय आरो गेबें नोजोरजों बिबान सामलायनो बिथोन होबावदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, NDFBSनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि ब्रिटिशनि MCLA अमर बसुमतारी एबा बिसावरायगिरिया गोजोनपुरी सिलेखा गामियाव दान्दिसे रायजो राजाफोरजों बाहागो लादों। MCLA बिथाङा रायजो राजाफोरजों बाहागो लानानै गोजोनपुरी गामिनि सुबुंफोरनि जिउ खुंनाय, लामा सामा, थांना थानाय आरो माखासे जेंना जेंसिफोरखौ लाना सावरायदों आरो गाव जाखिनि हायो सरकारनिफ्राय गोजोनपुरी गामिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनो नाजागोन होनना फोरमायो। जा समाव हादराव लेखा गोरों लाइमोनफोरा साख्रिनि फारसेल' मिजिं खालामदों, बेबायदि समाव जाफुंसार रोंगौथि गोनां सानै इन्जिनियारा साख्रिखौ एंगारदों। खौरांनि बायदिब्ला सानै लाइमोन इन्जिनियारा साख्रि एंगारनानै आबाद मावनायाव नांथाबना आबाद मावनायखौनो जिउनि थांना थानायनि गुबै लामा महरै बोजबना लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना आबाद मावना बोसोराव 2 कौटिनिबो बांसिन रां खामायदों। आबादारिफोरा जोंनि हादरनि जिउ, बे गोथौ मोन्दांथिखौ मोगथां महर होनाय सानै लाइमोनखौ अमरेन्द्र प्रताप सिंह आरो प्रेम प्रकाश सिंह होनना मिथिनो मोन्दों। सानैनिबो न'आ उत्तर प्रदेशआव। आथिखालाव बिसोर जौगा थाखोनि आबाद मावना हादरनाङै मुं मोननो हादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रिटिशनि राजधानि क'क्राझार टाउन मिउनिसिपेल बर्डआ सा-सानजा भारतनिफ्राय साबसिन साब-सिखोन नोगोर हिसाबै भारत सरकारनिफ्राय बान्था मोननो हादों। हादरनि राजधानि गोदान दिल्लीआव बे बान्थाखौ भारत सरकारा गथायो। बान्थाखौ क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्म आरो बिथांनि हानजाया नाजावो आरो बे खौरांखौ क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्मआ
ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। आरोबाव अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।